खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 जुलाइ 2025 मायथाइ एबा 21 आसार दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। गोसोआरि गोजोननि थाखाय नारसिनथायनि जाहोनफोरखौ सुस्रां। बिमा-बिफानि मददजों नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां जानायाव जाफुंसार जागोन। गावनि गथ'फोरनि थाखाय सानथांखि बानायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। बेयो रमान्सनि थाखाय मोनसे मोजां सान। गोरोबलायैनि मोनसे गोलाव फारिनि थाखाय नोंथाङा गोरोबलायनो गोब्राब मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। सासे गोजौ थाखोनि आरो जर'खा सुबुंखौ लोगो हमनाय समाव गिनो नाङा आरो गावनि फोथायथिखौ लाखि। बेयो सावस्रिनि थाखाय एसेबांनो गोनां जेरै राङा फालांगिनि थाखाय। मिनिथाव बिबुंथिनि सायाव रावखौबो सन्देह खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दो थानाय सावस्रि जेंनाफोरा नोंथांखौ गोसोआरि जेंनानि जाहोन जानो हागौ। अनथोब आरो गुबुन जासिनायफोराबो दिनै नोंथांनि आंगोनि मुडखौ सोलायनायाव फेलें जागोन। दावबायनाय आरो दावबायनाया खालि रंजाथावल' नङा नाथाय जोबोद सोलोंथायारिबो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि थाखाय थोजासे सम मोनगोन। बेनिखायनो बे खाबुखौ लाना मोजां सावस्रिनि थाखाय थाबायनो थां। गोदान गोरोबथाफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ, नाथाय बेफोरो आसा खालामनाय मुलाम्फाखौ लाबोनाय नङा। रां थिसननाय समाव हाखु-दाखु थिरांथा दाला। लोगोफोरजों खामानि मावनाय समाव गावनि मोजां मोननायफोरखौ नेवसिनाङा। बिसोरो नोंथांनि गोनांथिफोरखौ गोथौवै लायाबो जानो हागौ। गावनि आंगोनि गैयैयाव नोंथाङा आबुङै लांदां मोनगोन। थाबथानानै थानाय मावथांखिफोरा आबुं जानायनि फारसे दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। बैसोगोराफोरा गावसोरनि सावस्रिखौ जुनिया जोथोन लानांगोन। नोंनाव हरखाबै रां फैगोन, जाय नोंथांनि खर्सा आरो बिलफोरखौ सामलायगोन। बाहागिफोरनि थाखाय माखासे नारसिनथाय सोमजिनो हागौ। थासारिखौ सामलायनो थाखाय गावखौनो सामलायबाय था। जायखिजाया हाखु-दाखु थिरांथाया नोंथांखौ बैफोर सुबुंफोरनिफ्राय गोजान खालामनो हागौ जाय नोंथांनि बिखानि खाथियाव। जुदि नोंथाङा नोंथांनि अनजालुनो थोजासे सम होआब्ला बिसोरो रागा जोंनो हागौ। दिनै नोंथाङा गोबां गोसो बोनो हाथाव हांख्रायहरनायफोर मोनगोन आरो नोंथाङा मोनसे सानस्लाबै अनथोबबो मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। नोंथांनि गुबुनखौ सोंखारिनाय हुदायाबो नोंखौ सोंखारिनायनि थांखि बानायनो हागौ। गोब्राब फिननायफोरजों फिन साजा होनायनिफ्राय गोजानाव था। बिदि खालामोब्ला नोंथाङा गोरलैयैनो गुबुननि गोब्राब बिबुंथिफोरनिफ्राय बारग'नो हायो। नोंथांनि मिनिथाव आखुआ समाजारि जथुमफोराव नोंथांनि मुंदांखाखौ बांहोगोन। नोंथांनि रमान्टिक जिउआव सोलायनाया जाथावना। मोनसे गुसुं एबा गेजेर सम गान्थि फरायफारियाव मुं थिसननानै गावनि आरोंदायारि रोंग'थिखौ बांहो। गोसोआव लाखि दि इसोरआ बैसोरखौ मदद खालामो जाय गावखौ मदद खालामो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि फोथायनाय आरो गोहोनि थाखोआ गोजौ जागोन। राङारि आयदाफोराव जौगानाया रोखा। नोंथांनि जेंनाया नोंथांनि थाखाय जोबोद ओंथिगोनां जानो हागौ। नाथाय नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरा नोंथांनि साननायखौ बुजिनो हायाबो जानो हागौ। जानो हागौ बिसोर हमदांनो हायो दि बेयो बिसोरनि जेबो सोमोन्दो गैया। नों जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। दिनै नोंनि दुखुआ बरफ बायदि गलिलांगोन। जुदि नोंथाङा गिनानै थासारिनिफ्राय खारलाङो, अब्ला बेयो नोंथांखौ मोनफ्रोमबो जाथावना लामाजों होसोगोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। तुला राशि, माबा मोनसे मुजिथाव बाथ्रा फरायनानै माखासे गोसोआरि ब्याम खालाम। नोंथाङा मोनसेल' फुंखानिफ्रायल' रांखान्थियारि मुलाम्फा मोनगोन। बांद्राय आबेग गोनां जानाया नोंथांनि सानखौ गाज्रि खालामनो हागौ, जुनियायै जेब्ला नोंथाङा नोंथांनि आंगोखौ गुबुनजों एसे बांद्राय लोगोआरि नुयो। दिनै नोंथांनाव गावनि गोहोखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। नोंथाङा बै जायगाफोरनिफ्राय गोनांथार हांख्रायहरनायफोर मोनगोन जायखौ नोंथाङा माब्लाबाबो सानफेराखैमोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, खामानिनि नारसिननाय आरो नखरारि नांलायनायफोरा नारसिनथाय लाबोनो हागौ। नोंथाङा बेंकजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोराव जोबोद सांग्रां जानांगोन। सासे लोगोआ नोंथांखौ मोनसे रंजाथाव मोनाबिलिनि थाखाय लिंहरगोन। बेयो मोनसे रंजाथाव सान मानोना नोंथांनि अनजाथावआ नोंथांनो मोनसे अनथोब होनो हागौ। नोंथाङा थारैनो जाफुंसारनायखौ मोननो हागोन। खेबसेयाव मोनसे गोनांथार आगान लानांगोन। दिनैनि साना ओरैबायदि मोनसे सान जेब्ला जिरादफोरा नोंथांनि लुबैनाय बायदि जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां गाब। धनु राशि, बेयो खुसिजों बुंफबनाय मोनसे मोजां सान। नखरनि सोद्रोमाफोरनि गोनांथिफोरखौ गोनांथि हो। बिसोरनि खुसि आरो दुखुआव बाहागो लागिरि जा, जाहाथे बिसोरो मोनदांनो हायो दि नोंथाङा थारैनो बिसोरखौ जोथोन लायो। दिनै मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव नोंथांनि उदां बिजिरनायखौ बाहाय। बायजोआरि आखाइ होसेयावबो नोंथांनि पार्टनारआ नोंथांखौ मोनफ्रोमबो जाथावना लामाजों मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि, सोरजिलु मोजां मोननायफोरा दिनै नोंथांनो मोनसे गोजोननि मोन्दांथि होगोन। रंजानाय आरो समायनायाव गोनांथिनिफ्राय बांसिन सम दाबाहाय। नखरनि सोद्रोमाफोरा हेफाजाब होगोन नाथाय गोबां दाबिफोर थागोन। नोंथांनि पार्टनारनि सायाव सन्देह खालामनाया मोनसे गिदिर दावहायाव बांनो हागौ। नोंथांनि मिनिनायनि मोनदांथिया नोंथांनि बयनिख्रुइबो देरसिन सम्पथि फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कुम्भ राशि, गावनि खुसिखौ गुबुनफोरजों रानलायनायाबो नोंनि सावस्रिखौ साबसिन खालामगोन। नाथाय गोसोआव लाखि दि उनाव बेखौ नेवसिनाया गिलिर जानो हागौ। नोंथांनि खाथिनि मानसिफ्रा नोंथांनि गावारि जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। बेयो रमान्सनि थाखाय मोनसे मोजां सान। जायफोरा गायसनजानाय बिसोरजों सोमोन्दो लाखि आरो इयुननि ट्रेन्डफोरखौ बुजिनायाव नोंथांखौ मदद होनो हागौ। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि, गोर्बोआव थानाय आइजोफोरनि थाखाय बांद्राय सांग्रां जानायनि सान। नोंथाङा थाबैनो रां आर्जिनो गोख्रों गोसो जागोन। नखरनि सोद्रोमाफोर एबा नोंनि जिउ लोगोरिया नारसिनथायनि फुंखा जानो हागौ। रमान्टिक नोजोरजों बियो मोनसे मोजां सान। नोंसोर सानैनि गेजेराव गोरोबलायनाया नोंथांनि दुखुफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन। दावबायनाय आरो नागिरनाया रंजाथावल' नङा नाथाय जोबोद सोलोंथायारिबो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।